मैदेरजों मानसिजों मोगा मोगि दिनै थांनाय हरावहाय बेबायदिनो जों गामियावहाय पर्बतजरा गामियावहाय बेबायदिनो हाग्रानि मैदेरा फैनानै बाजै दालिनि न'आव फैनानै ओरैबायदि अफुद्रुद आरोखि ना ओमफ्राय मा जादों मा जायाखै दिनैनि दिनाव मैदेरजों मानसिजों ओमफ्राय बे बाजै दालिखौ नोंथांमोना निस्सय नुखाबायबो जानांगौ आंनि चेनेलावनो बे बाजैनि मुङानो जादों जाहैबाय पेपार गारिबो दै मोनसे समावहाय फिरफिलि गारिखौ बियो पेपार गारि होनो दा नुखांखाबायबो जानो हागौ आरोखि ना ओमफ्राय मैदेरा मा खालामलांदों एबा मा खहा खालामलांदों आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय देखायलांगासिनो दङ ओमफ्राय मैदेरजों मानसिजों माबायदि जाया ओरैबायदि काहिनि दं दै नायलांनो हागोन भिडिअखौ दा नै ओरैबायदि मोजां सिथ्लायाबो बेना प्लास्टारनि बाबखा आरोखि ना गांसो गोजाखा नै ओरैबायदि उन्दुजालायखायो बे बाजैनि न'आ आरोखि ना बाजैया हारसिंल' थायो आं बाजै जायो दे सोमोन्दोआवहाय ओमफ्राय नै बेनो न'आ नै माने सरखारनि मोननाय आरोखि ना हाउजिं न' ओमफ्राय देखायनायसै मा खालामदों सिथ्लायाथ' ओरैबायदि पुरुस्कारखा नै दा ओरैबायदि मोजां आरोखि ना नै गोसो बायदि उन्दुलाय जाखायो नै ओरैबायदि नै बिमबा ओरैबायदि जिरायलायनानै दं रामरोस रामरोस आदसा दा आं देखायनोसै दे ओमफ्राय नै नायदो आरोखि मैदेरा बेबायदि खालामदों आरोखि दा फुरा नैबे इन्जुरखौहाय बोखाजोबदों आरो खाफालजों सौखुजोबदों ओमफ्राय सौखुनानैहाय बे न' सिङावहाय थालिर गोमोन दंमोन जाहैदों ओमफ्राय दा बे थालिर गोमोनखौहाय दांसेखौ लांदों आरोखि ना ओमफ्राय माबायदि फैदोंमोन आं देखायनि नै बेयावनो उसुङावहाय थालिर दं बेखौबो साफा जाजोबदों आरो नैबे थालिरखौ आरोखि ना नैबे थालिरा दा नैबे थालिरखौ जाजोबदों आरो दिनै थांनाय हरावहाय नै बेबायदि आरोखि ओमफ्राय दा ओरैबायदि फैनानै मानसिखौ आरोबा जेबो खालामाखिसै नै आगाना बेनो ओरैबायदि गिदिरखा नै ओमफ्राय दा बेबायदि खालामदों आरोखि नैबे न'खौहाय साफा खालामलांजोब्बाय आरोखि दुखुनांथावनि बाथ्रा दा मा अबस्थायैहाय बानायफिननांगौ जाखो बेखौ दायो नै दा ओरैबायदि बेबायदि सिफायलाबायना गालांबाय आरोखि ओमफ्राय आं न'नि बिगोमाजों मोजां सोंनानै लानोसै माबायदि जाया माब्रै माया ओमफ्राय ओरैहाय सिङावहाय देखायनि दे माबायदि जादों नै फुरा बन गोजा आरोखि थालिराखौ दोन्दोंमोन नामा बाजै नैबो दोन्दोंमोन नैबो बेनिफ्रायनो ओरैनो हानानै लांदों थालिर गोमोनखौल' लांबाय थालिर गोथांमोन गोथांसो मियानो दानदोंमोन मियानो हरावहाय लांबाय ओरैनो बुद्रुयोनानै दा लांदों नैबे सिमेन्टफोरखौ दालाब दाथाब खालामजोब्बाय आरोखि दा आं माजों खालामबावनाय बे न'खौ दा बाजैनाव आं सोंनानै लानोसै दे माबायदि जाया माबायदि माया ओमफ्राय बाजै जेनेबा मैदेरा माबायदि फैया खयथासो टाइमाव माबायदि जाखोमोन हरा जेनेबा 10था जानायसैमोननो सेंग्राफ्रा होनदों 10था जानायसै होनना 10था जानायसैमोन ओमफ्राय जेनेबा नों थाल मोनाखैमोन मैदेर फैनायखौ आं खुन्दुं सुजोबगासिनो दंमोन ओमफ्राय दख'ना मा खनानै दोन्दोंमोन ओमफ्राय आं बियादै बिमलखौ बुंबाय नै बिमल हरै औवाबारियाव जाद्राव होनदों बाबुआ फैद्रोंदां होनना औरा औ होनबाय बियादैया ओमफ्राय बिदि औरा औ होनला होमब्ला नैबे दरखंआवनो मासे दंफैखासै गिदिरना दंफैखासै ओमफ्राय ओरै सानजानि दरखंखौ खिरखियावखौ आं खेवनानै दोनबाय ओमफ्राय ओरै दुवारखौ नैबेखौ आं खेवनानैहाय नैबे लाइटनाखौ नैबे सावनानै दोनदों आं ओरैनो सावनानै दोनदों ओमफ्राय बेयाव सावनानै दोननानै आं आखायाव लादों ओमफ्राय बेयाव थानानै बाबुआ हबाव थाबाय आं दहाय दिन्थिखाबाय दा बाबुआ बाव थादों ओमफ्राय बुंबाय आं नै बाबु लाइफाङा जोबजासे जालां बेसेबां जायो जालां आंबो थालिरनाखौ जाखायो थालिर जानो हावसोखाय आं गायना लादों रोदोमफिनखायो बाबु जालां थोजासे जालां बिदि होननानै बुंदों आं था जायोना लाइफां जायो जालांदो बाबु होनना बे समावहाय बाबुआ ओरै खालामनानै थाबाय गङा थाबाय थादों गङानो ओरै थाबाय ओमफ्राय मा जाखो बिसोरथ' न' सिफायलागासिनो दङ जेबो बुंजानाय नंला आं बुंले होननानै आं ओरै न'आव हाबनानै थाबाय न'आव हाबनानै थानानै आरो बियादैखौ खिरखिजों थानानै बिमल आदै राव हरदो सुसिल होननानै बिबोनां सुसिलखौबो बुंबाय आं ओमफ्राय बिसोरो है होनबाय है होननानै आं ओंखारनानै नायबावला दुवारखौ ओरै फांस्लिउ खालामनानै नायबाय आङो बिबो आंखौ नाहरबाय थायो ओमफ्राय सानबाय आङो खोमसियाव थाग्रा बिसोरो खोमसिलाबो नुयो ओमफ्राय आं दा बेखौ आं नाहरबाय बिबो आंखौ नाहरबाय नायनाया जानाय नंले होननानै आं दुवारखौ फांबाय दुवारखौ फांनानै दा दान्दिसे थानानै नाहरबावला बायह्रायाव ओंखारला आरो बिबो दङ
मोगा मोगिखा नों मैदेरजों मोगा मोगिखा बाबुआबो गोजौखा गिनायजों जाबदों बे खामसालिनिफ्राय जौसिनसो नुलायासै सुन्दायखौ ओरै दैखांबाय नालाय ओमफ्राय खर'आ ओरै दैखांबाय बे गोजौ जाबाय ओमफ्राय बाबुआ ओरैनाबो गिदिरखा दानथाङा ओमफ्राय बुंबाय आं नै सेंग्राफोर हद' फानिया आनै फैद' सावनिया आनै फैद' होनना सावनियाबो फैगौमोननो लाना गैया फानियानिबो ओरैहाय गावनि माइ मा दङ आखाम सफैयाखिसै बा ओरैनो जे हौवाफोर दङ बिसोरो राव हरबाय मा फैनो थोनदोंमोन आं बिसोरखौ मालाय माबोरै फैनाय सावोसनि नङा आगै ओरै लामाजों मासे थाबाय ओमफ्राय ओरैहाय सानजाजोंबो मासे थाबाय ओमफ्राय बिसोरो ओरैहाय होबोनांगौब्ला साहा होबोनांगौब्ला न'फोरखौ माबा मोनसे खालामगोन रान्दि मानसि हारसिं एबा माबायदि बेबस्था खालामलाङो होननानै बिसोरो होआखिसै रावबान होबाय ओमफ्राय टर्चआ ब्ला ब्ला सेकहोबाय बिसोरो टर्च ब्ला ब्ला सेकहोला ओरैहाय लाइफां सुबा मोनथाम जाबाय लाइफां सुबा मोनथाम जाखांनानै था फुनानै जाफैबावबाय ओमफ्राय था फुनानै जानानै ओरै सानजा मोखां थांबाय आगै सानजा मोखां थांनानै होमब्ला बुंबाय आं सानबाय गोसोआव बिसोरो ओरै थांबाय आंबो उन्दुनायसै सिरि जाबाय सानजानिबो जायाखिसै ओमफ्राय आंनि थाया जानायाबो सिरि जाबाय आं उन्दुफिननायसै होननानै दुवाराखौ फांनानै आं बिसिनायाव जिरायदों बिसिनायाव जिरायनानैहाय प्रार्थना खालामनो नागिरब्ला ओरै खिंख्रिं खांख्रां गाबबाय होमब्लानो समाव इन्जुरा बिसिबाय ओमफ्राय बाह्रा खरा साराय दं थौ दं गाह्राव गाह्रासे दै दं बिसोरो उल्थां फाल्थां जाबाय ओमफ्राय सानबाय आं इसोर आफा जिब जुनारखौ नोंनो दाखादों सोरजिदों मानसिखौबो सोरजिदों नों हायै जेबो गैया नों रैखा खालामाला आंखौ सोर रैखा खालामबावनाय नों आंखौहाय खारनो राहा होदो इसोर आफा आं दिनै थेला थैनायले गोबां मानसिया नस्थ' खालामगासिनो दं गोबां नस्थ' खालामगासिनो दं मानसि न' बां आंथ' दिनै हारसिंल' फिसा फिसौ गैया गामिनिबो खाथियाव फैनो हायाखिसै मा खालामबावनाय मा उफायबाव आं बेनिखायनो आं ओरै खारनायसै नों ओरैहाय होदो इसोर आफा नों हायै जेबो गैया आंखौ खारनो बोलो होदो आंखौहाय माबा सार्स होदो बेबायदि साननानै थाबाय आं इसोरनाव प्रार्थनाखौबोथ' हौ बिनो हालिया ओमफ्राय बाह्रा खरा खाल्थां खुदुं होबाय नालाय आखाइयाव फारसे सिन्देल फारसे आथिङाव गादों फारसे आखाइयाव लादों ओमफ्राय मा लानांगौ बेखौबो टर्चबो लाइटबो गालांबाय ओमफ्राय आखाइयाव सिन्जा बजाल' लानानै खोला मोखां खारलांबाय आं गामियाव खोला मोखां खारलांला खुंख्रुं खांख्रां होनबाय नै फैद' सेंग्राफोर आंनि न'आ हावजिला सिफायबावबाय बिदि होननानै बुंबाय आं ओमफ्राय बिसोरो होनानै साहा थांला बेबो थालिरना बख'नानै जालांबाय लांबाय हामबाय जाखानांगौखा जाग्रा बुस्थु बेखौ जेबो सानाखिसै आं ओमफ्राय सानबाय आं आयै आंनि न'आ थाखा गैया फैसा गैया अमा गैया दाउ गैया मोसौ गैया आं माजों बे न' सिख्ला फिसाखौलाय बोरै जरायबावनाय सिनजाबो जराय जाया सिमेन्टबो होनो रोङा इथाबो जाबनो रोंनाय नङा माबोरै जाखो आं माजों रेहाय मोननाय बिदि होननानैहाय आं दा मोनसे उफाय खालामो खोमा रायजो राजाफ्रा गिदिर गोलावफ्रा बेबायदि होननानै आं न'खौ लिङा लायनाय जादोंहाय आगै बे माबाखौहाय ने बे न'आखौहाय मानसि गिदिरफ्रा बे माबा मदिनि नालाय बे न'आ मदिया माबा मोनसे सार्स होयो खोमा बे इन्जुर सिख्ला बिसिनि थाखायहाय लुनो थाखाय फोसाबनो थाखाय आं माब्रै हालां फालां थानाय बाह्रा खराबो दोननो मायो आंबो थाथारनाय जाया खामानि गोरलै गोरलै मावना जायो बेनिखायनो आं बेखौ फोसाबनो थाखायहाय जेबो रेहाय गैया बेनिखायनो मोनसे गिदिर गोलावफ्रा एसे माबानानै होयो खोमा अननानैहाय सहाय होयो खोमा होननानै आं नोंखौ भिडिअ खालामोहाय आं लिंना लायनाय जादोंहाय आगै अननानै ओमफ्राय मैदेना जेबो खालामाखिसै मानसिखौ ने जेबो खालामाखै अननानै इसोर अननायजों दलद गंना थाबाय थादों दलदबानो ओरैहाय गंनानै थादों खेबनै बुंदों खेबनैबो ओरै खालामदों गोबाव थाबाय थादों गोबाव थाखादों